ओइ जोमै बांद्राय थिखोना हा गिदिरखौ रावबो हौवाफोर गैया दिनै गोलैसिनलाबायबा बोखारलाबायनो है थाथोंहाय आब' अरजाथारा गोलैसिनदा मायो गोलैसिनथों एसे बोलोफोर जाबाय थायो मा थिखोथाव थाथांहां बालनि ओमफ्राय आब' बारस्रि माथो जाखो नोंहालाय माने दिनै एक्सारसाइज खालामासै जिमावलाय खालामथ'लाहाय आङो बालनि दिनै एखेबारे साजोबनाय मोन्दों मोदोमफोरखौनो आयु हलि गेलेनानै साननै जाबाय आङो हलि गेलेनानै एकदम मोदोमानो साजोबनानै दङ ओमफ्राय एखेबारे आं दुगैदोंमोन एखे दुगैनायाव जि हुख'नांदोंना फाग्ला फाग्लिफोरा मा जि लागायनानै होदोंथाय हलिनि खालारानो खारा बाल साननै गाहाम दुगैबाय आङो हुयै हुयै आंना मोदोमासो बिगुरानो गुगासे बायदि मोनजोबलायबायमोन आङो आब' बिदि फुनलायलायथारदों आरो एफा गाज्रि बोरै जि गेलेखो ना हांगारजोंसो गेलेदों नामा नोंसोरलाय गोदाव सोरावफोर जानला मोनलाथारहाय नोंसोरबो मा खालामो औहाय एखेबारे जा असयबोफ्रा एखेबारे हौवाफ्रानो नामहाय बदनामाथ' हिनजावफ्रानो गाज्रिथार दङ माबा बैथालिफ्रा माबा सिंसा फुनजोबनानै होनायखौ नुवाखै माबा गस्ला सिङावसो सोहरखायो आखाइफोरखौनो मायाव सोहरनानै मायाव फुनला जोबखो आयु जाला न'आव फैनानै नायफैबाय अबस्थायानो गैला आंना सिंसा आयु औहाय आब' दाना हिनजावफ्रासो जा गाज्रिखा दाखालिबो नुवाखै आंखौ सेस माबा बैथालिफ्रा एखे गलाबसिजों माबाजों मार्टिनाजों आंखौ बेंनानै बुनायखौ नुवाखै दा माबा स्कुल गेटनि खाथियावनो ओंखारनि जिमाव फैबाय आङो एखेबारे बोलो फोराननानै लाखानानै थांनानै बिसोरखौ सौग्लिजोबखानानै आं एबाराव हले थांनानै फाग्लिफ्रा बाजारफ्रा दाख्लै आंखौ एखे दुद्रुआनो खुख्लाजोबनानै हरदों गावनि बयफ्रेन्डसो रायलायो आंजों थाङै थाङै आंहासो दाय जायाफ्रामा गाव गावनि बयफ्रेन्डखौ दामहैबानो जायो आंखौसो दामफैलायबावो जायाफ्रामा आं जेबोखौनो रिलेसनशिपआवनो गैखाथारामोन माबा आंखौसो बुफैबाय बिसोरो बुदों मोजां जायगायाव बुबानो जायो नाबा दुदुखौनो खुख्लाबजोबना होदों बाजारिफ्रा आंहासो न'आव फैनानै जा मलम होनो थोजोबबाय आरो ओमफ्राय औहाय जोमै बिनानाव दाना आजिखालि बिदिनो माबा गाव गावनि बयफ्रेन्डफोरखौ नाया दाना खायसे सिख्लाफ्रा माबा जोंस्ल' जायाफ्रामा नै बिदिसो होनदों आंनाबो नै बयफ्रेन्डआनो माबा मालायखौसो नायबाय खोमाहाय माबा थालखौनो मोनथारला आङो मा खालामबाय थायो औहाय माबा दाना बबे हौवाफ्रा बिदिनो जाना थाबाय एखेबारे माबा सिगांनिया गोजौ खिथुनिया गोजौ नङाबानो नायथारला एखेबारे आब' आंनो माबा फोरोंनाय माबा जाहाथे माने एकदम जिमाव माने एक्सारसाइज खालामनानै ना सिगांनियाबो गोजौ माने बेलुनफोर बायदि गिदिर जानायनि ओमफ्राय खिथुनियाबो ओरै गोजौ जानायनि बयबो फसायनायनि आंखौ है फाग्लि मा होनो नोङो जाम्बिलाय औ बालाब' ओमफ्राय गोजौ खालामनानै गिदिर खालामनानै सनिया खुनजों बेट खालामहैनोसै आङो थांनानै लास्टाव नैबे जोमैया फाग्लि गथ' नोङो क्लास 9 न'लानो मा गोदाव सोराव दोदावबाय थादों नोङो हो क्लास 9 न'बालाय मा जानो बालाब' लाइमोन बैसोआव आगान सुरबायना एखेबारे आंहाबो अरजेङो देहायाव अबेसे माबा दानि जुगनिफ्रा एखेबारे उन्दैफ्रानो जा गिदिर जाखाबाय माने आयु बुंजालाहाय माबा जोंसो सिख्ला माबा देरै बायदि नुबाय जोंनिफ्राय देरसिन नुबाय सोरखौबाथ' एखेबारे बा फिगारफोरखौ नायनानैथ' जोंनिफ्रायसो देरसिनखा गिथारावसो ओमफ्राय आब' जेबो खालामथारला आरो दे होमबालाय आंखौ एसे फोरोंदो मारै खालामनांगौ रोंलायलांला बावलायलांबायसो आङो गोबावथार जाबायमोनहाय जिमाव फैयाबो नैबे जोमै दाखाया फाग्लि गथ' मायावथ' अखा हायोमोननायमोन नोङो जोमै दाखा जोमैजों गुफुर जाबाथ' जागौमोनहाय नोङो एसे मोजां जागौमोन बिरादनो थादोंलै आब' अरजाया आंहा बेनो गोसोमानो जायो अरजाया गोसोम जोमै बयबो गोसोम जोमैखौ गिखानांगौ बेफोरबायदिनो आंबो र' एखेबारे जिम खालामनानै लानो ना एखेबारे स्ट्रं जानो ना बयखौबो सिगि सिगं खालामगोन आंखौ दाखालि बुनायफोरखौ एखेबारे थाव हैफिनगोन आङो र' नैबे गोसोम जोमैखौ सिनायाखै बिसोरो अखा हानानै ज्राव हाग्लिजोबनाय बायदि हानानै होबासो बुजिगोन बिसोरो र' आंखौ नैबे जोमैखौ सिनायाखै बिसोरो र' नोंसोर सानैखौथ' गारनायाव गैखाथारा आङो र' मार्टिना आरो नोङो गलापि बेखौ र' गामियाव थांदोंना नोंसोरो भिलेजारफोर साबा भिलेजनिफ्रायल' फैफिनना नोंसोरखौ एखेबारे थाव होगोन आं बारनानै र' ओइ बिगुर गला उदाब मारै दंब्रा नोंना गरलायलाय आसोला सिख्लाफोरजोंनो होजादों जाहैदों गरलायावनो स्कुटिजों फाग्ला जाहैदों थास'आव मा जाबाय थायोब्रा बिगुर सैमाफ्रा रोंगोमोनदों आंहा अख्राङाव मोनहैलायनाय सोरगोआव मोनहैलायनाय बायदि मोनदों सौजानानै फाग्लाफोर रोंगोमोनदों नोंसोरबो सौजानायमोन नामा बिगुरफोर
फैसाखौ अख्राङाव मोनहैलायनाय फाग्ला जायो नोंबो होद थगायदोंसो नामाब्रा सिख्लाफोरा सौजानायानो थायो नामा सिख्लाफोरालाय बेसे गोसा स्कुटि सालायनो हानोब्रा बोलियानो गैखाया ओरैनो जाखाया माबा थगायदोंसो नामाथाय नों बिहुस जालायलायबायब्रा आसोला दानथाराय फाग्लाखौ मा होबावनो नोंसो सौजाबा मा जायोमोनलै बिगुर गरला बुजाब ओमफ्राय नों नुवाखै जाहैबाय बिसोर स्कुटि सालायबोनायखौ मोनथिखायोब्रा हिनजावफ्रा मोजाङै सालायखाया होननानै बेयाव नोंहा ओमफ्राय लामा गेजेराव थाबालाय होजाखागोन फाग्लालै नोंबो ना मबाइल थुयै थाबायदोंमोन दे हुदायाथ' गाज्रिखा नोंना मायाव मबाइल थुनोब्रा अखा हायै कारेन्टआनो गैलायलाङा चार्जआनो गैयामोन आं ओरैनोसो होनानै फैदोंमोन बेयावलाय बहा मबाइल थुनो मोनलाबायनो बिगुरा बै दाखालि सिख्ला फट' साफायदोंना बयजों गोनांखाखौनो फसायनाय फैलायबाय आंहा बिगुरा जाखाया थास' मानलानायसो मानसियानो ओइ बाराद्राय जाथारबायलै नोंसोर सानैया एखेबारे बारा जायाखैलै ओइ बिगुर गेब्रुबाय नामाब्रा बोरै नायनो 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 नोंना जोलैया दंना गैला जोलैयानो गैला बायदिसो मोनखादों आङो बिगुरफ्रा मासे असभ्य जाथारखोलै आयु लाजिनाय गैला थोद थाजालाय थांसांसिगोन बेनिफ्राय ओमफ्राय मानसिफ्रालाय मा बिमा खर'न मावबाय थाखोब्रा नोंस्रानियालाय दल थानो रोंला नामा मा दलद थालाबायनांगौ जाखोब्रा मायावबा साख्रिफोर ओंखारलाबायदों दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखायाबा जायालै ओंखायनो जों सानैया एसे प्रेक्टिस खालामगासिनोब्रा मोनबाय खोमा है नों बिगुरफोर मोनोबासो हलि गेलेनो मोनैयासो बोरैबा मोनलागासिनोब्रा आंहा फाग्लिफ्रा मायाव सौखो सानायाथ' सायासै हरावसो दोखो सानानै गैला हलिखौनो गेलेनो मोनासै आंहासो गेलेबालाय बहा मोजां गेलेयो नोङो माबा सिं खननानैसो फैग्राखा मानसियानो जाखाया हुदायानो गाज्रिखा नों गेलेयाखै मोजांसो जादों देग्लाय गदों जोंहा गासिबो नङाबाथ' दांला गोजाखो मानसियानो थिग नंखाया नोङो है गरला बुराफोर सिरथा जोंखौसो गरला बुजागासिनो गावनाथ' गेब्रुसोमोन बेखौथ' थाल गैया नोङो उब्रा आसोल जोलैयानो जोबनायमोन मा जाबाय थायो बेयो थास'